हेलो फ्रेंड्स, बर'नि सासे नायल' जाल' फंबाय नबजित नार्जारिया DIT लिटिल मास्टारनि टप 10 आव मोनहैनानै दासान्दि बिथांनि भट सोलिगासिनो दं लोगोफोर। जायफोर नोंथांमोना बिथांनो भटखौ होखांबाय अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो, आरो जायफोर नोंथांमोना दासिमबो भटखौ होथ'वाखै लोगोफोर, नोंथांमोना होनो हासिगोन। गाबोन फुंनि 9 रिंगासिम खुला थागोन। होखानाय नाम्बाराव कल थुनानै नोंथांमोना भटखौ हरबानो जाबाय। गावजों गाव सापर्ट होलायदो लोगोफोर। नायल' जाल' जोंनि बर'नि सासे DIT लिटिल मास्टारनि टप 10 आव सहैनाय नबजित नार्जारि फंबायखौ बयबो सापर्ट खालामनानै। स' लोगोफोर, गोबाङानो बिथांखौ बर' रोङा, बर' रायज्लायनो जाया होननानै गोबां दुखु फोरमायदों आरो सोरबा सोरबि रागा जोंदों। नाथाय हारिखौ नायोब्ला बेफोरखौ सानथ'नो नाङा, हारि जौगानायखौल' नायनांगौ। स' लोगोफोर, बिथांमोननि जायगायाव बर' बिजों फरायसालियानो गैया। बेनिखाय बिथांमोना बर' रोंगौब्लाबो बिथांमोननि रायज्लायनाया एसे थाङा जायो। स' लोगोफोर, नोंथांमोना बेफोरखौ सानबाय दाथासै। जाय हायो फारा फारि भटखौ होनानै फंबाय नबजित नार्जारिखौ देरहासार खालामहरदो। स' लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनखौ खेबसे खावलायहरबावबाय। अन्नानै गाज्रि दामोनसै, बयबो सापर्ट होलायदो, गावजों गाव बयबो नायफिनलायदो। थेंक इउ।